रायजो राजा नोंथांमोन बर'नि लेन्ड बर'नि हाखौ प्रटेक्सन आरो प्रिजार्भ खालामनो थाखाय बर'नि लेंगुवेज बर'नि राव कालचार हेरिटेज आइडेन्टिटिखौ प्रिजार्भ आरो प्रटेक्सन खालामनो थाखाय बर'फ्रा मा दङ रायजो राजा नोंथांमोन बर'फोरा बड' अट'नमास काउन्सिल दङ। बड' अट'नमास स्टेट नङा दै रायजो राजा नोंथांमोन, माने बड' अट'नमास काउन्सिल माने फिसा रायजो माने जाय गभार्नमेन्टआ जाय सरकारा माने मालायनि माने बाहेरानि नियन्त्रण गैयालासिनो बाहेरानि कन्ट्रल गैयालासिनो माने गाव गावनो माने सालायनो हायो, गाव गावनो खुंनायनि माने गोहो दं, मोन्थाय दं, माने गाव गावनो माने मा खालामनो हायो, गाव गावनो आयेन बानायनो हानाय मोनसे गोहो दं रायजो राजा नोंथांमोन। थ' रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं, नोंथांमोना खोनागासिनो दं, माने दिनै बर'नि हाखौ माने गुबुन जाथिफोरा दिनै दखल खालामगासिनो दं। माने बर'नि जिथुनाखि सिखना जोहोलाव नेसनेल पार्क जाय रिजार्भ, जायखौ जोङो प्रटेक्सन होनानै दोनदों माने बाय'डाइभारसिटिनि थाखाय ना, जिब जुनार बायदि बायदि माने जेसेबां माने जिबितफोरा माने बेयाव थांनानै थानो थाखाय, नङा होमबा? मानसियाबो जिबि नंगौना नङा? जोङो बिफां लाइफां गैयाब्ला मानसियाबो थांनानै थानो हानाय नङा। बिनिखायनो मानसियाबो माने मायाव गोलैयो, जिब जुनाराव गोलैयो। बिनिखायनो बाय'डाइभारसिटिखौ माने बेखौ प्रिजार्भ आरो प्रटेक्सन खालामनो थाखाय बे सिखना जोहोलाव बे माने नेसनेल पार्क सिखनाजार, नङा होमबा? जोहोलाव नेसनेल बे पार्कखौ माने प्रिजार्भ खालामदों। बे बयनिबो थाखाय माने बेयाव खुनु माने जाथि धर्म बेयाव निरपेक्ता माने बेयाव सायख'नाय गैया। माने जुदि बुहुमाव थांनानै थानांगौब्ला मोनफ्रोमबो माने हारियानो जाथियानो माने जोङो बेखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावनांगोन। दा नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन, दा जोङो नुगासिनो दं ससियेल मिडियायाव दिनै बबेबा माने आफादा, बर'नि माखासे बबेबा आफादा दिनै बे सिखना जोहोलाव बे नेसनेल पार्कआव माने अबैध हिसाबै इलिगेल माने इनक्रचमेन्ट, जायफोरखौ जोङो आनआइडेन्टिफाइ, जायखौ जोङो सिनायनो हाया, बै मानसिफोरा दिनै माने बेयाव बेदखल खालामदों। आरो बे दखल खालामनानै बे दखल खालामग्राफोरखौ दिनै माने एभेक्सन खालामनो थाखाय, बिनिफ्राय होखारनो थाखाय, बिसोरखौ माने उथायनो थाखाय, दैखांनो थाखाय दिनै डिसिनाव मेम'रेन्डाम होनायखौ जोङो नुनो मोनदों। बिटिसि काउन्सिलनि मुरबि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम मेम'रेन्डाम होनायखौ जोङो नुनो मोनदों। थ' रायजो राजा नोंथांमोन, दिनै बे समाव जोङो जुदि बै आफादफोरासो जुदि सरकारनो फोरमायबाय थानांगौब्ला, नङा होमबा, फोरमायनांगौब्ला, खिन्थानांगौब्ला, दिनै बे सरकारा बेयाव मोनसे गिदिर सोंथि फैयो, मोनसे गिदिर कुइसन फैयो रायजो राजा नोंथांमोन। थ' दिनै बे सरकारा दिनै पावाराव थानानै दिनै मा मावनानै दं, नङा होमबा, मा खालामनानै दं, नैबेबायदि मोनसे सोंथि फैयो रायजो राजा नोंथांमोन। दिनै रायजो राजाफोरखौ खावलायनो गोनां जादों, बर'नि हारि माहारि जेसेबां माने आफादफोरखौ ज' जानानै बै जायफोर इनक्रचमेन्ट इलिगेल मानसिफोरखौ माने बिनिफ्राय होखारनांगौनि बा धरना होनो थाखाय मा खालामदों, रायजो राजाफोरखौ खावलायगासिनो दं। हारि माहारिफोरखौ दिनै आफादफोरखौ खावलायदों। दिनै बर'नि माहारियारि आफादफोरा दिनै आरो धरना होनांगौब्ला, नङा होमबा, धरना होनांगौ जायोब्ला दिनै जोबोद माने बियो दुखुनांथावना होननानै जोङो बुंनानै लानांगोन, जों साननानै लानांगोन। मानोना जोंनो पावारखौ, जोंनो गोहोखौ होखानानै दोनदों, नङा होमबा, जोंनो बेयाव गोबां डिपार्टमेन्ट होनानै दोनदों, नङा होमबा, फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै एग्रिकालसारनिफ्राय गोबां जोंनो पावार गोहोखौ होनानै दोनदों। माने लेन्ड प्रटेक्सननि थाखाय, नङा होमबा, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, नङा होमबा,
गोबां बेफोरखौ माने प्रटेकसन खालामनो थाखाय जोंनो बिफानफोर होना दोनखादों। दा बै बिफानफोरा दिनै रायजो राजाखौ आसा खालामालासिनो बबेबा दल संगठनफोरखौ आसा खालामालासिनो माने पावाराव थानाय माने गभार्नमेन्टआ सरकारा जुदि बेफोरखौ नोजोर होयोब्ला बेफोरखौ रैखाथि होनो थाखाय जुदि खामानि मावोब्ला नोजोर होयोब्ला जोबोद मोजां आरो साबसिन जायो। मानोना दिनै नोंथांमोना जुदि बेबायदि जुदि बर'नि हारिमायारि जुदि आफादफोरा नङा होमबा आफादा जुदि दिनै बेफोरखौ होस्रांनायनि थाखाय दिनै धरना होयोब्ला माबा मोनसे खालायोब्ला माने हारिजों हारि जाथिजों जाथि मोनसे क्लेश सोमजिनो हागौ जानो हागौ बेबायदि मोनसे सम्भाबना थायो आरोना। ओंखायनो बे समाव जा गभार्नमेन्टआ आसाम सरकारानो जा सेन्ट्रेलानो जा बबेबा काउन्सिलानो जा बै सरकारफोरा बेफोर खामानिखौ अबजार्भ खालामनानै जुदि स्ट्रिक्टलि मोजाङै डिसिसन लायोबा जोबोद मोजां जागोन आं बेखौ हास्थायो आरो बयनिबो थाखाय बियो मोजां जागोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव सरकारा डिसिसन लागोन। बे समाव जोंहा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानावगेदा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे आयदानि सायाव गोख्रों इनिसियेटिभ लागोन डिसिसन लागोन आरो जाहाथे नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्क जिथुनाखि बर'फोरनि होननानै बा बिटिसि बर'फोरनिल' नङा बियो माने बिटिसिआव थानाय जेसेबां जाथि जनजाथि हारि हारिसा जेसेबां दं बेयो साफ्रोमनिबो सम्पति बयनिबो सम्पति। थ' बेखौ जायफोर इनक्रोचमेन्ट जादों बे इलिगेलै इनक्रोचमेन्ट जानायफोरखौ जाहाथे होस्रांनानै बे रिजार्भखौ जाहाथे प्रटेकसन खालामो बाय'डाइभारसिटिनि थाखाय बाय'डाइभारसिटि जिथुनाखि जिब मुलुगा थांनानै थानायनि थाखाय आरोना। थ' दिनैनि भिडिअ'आव बेखिनियाव खावलायबाय नोंथाङा आंनि भिडिअ'आव जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जासिबाय। दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ। लाभ इउ अल।